रंजालि बैसागुनि जा बर'फोरनि फोरबो बा आसामनि फोरबो बे फोरबोनि गेजेरजों जिगोनां सिदलिस्राम बियाबनि सिङाव जोंना मोनब्रै ब्लक दङ। बे मोनब्रै ब्लकनिनो दिनैनि बे निसिमा ब्लकआ मोनसे बाइक रेलि लानो नागिरदों। बे बाइक रेलिनि गुबै थांखियानो जादों सान्थि गायसननाय। दिनै थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि बिटिआरआव जा सान्थि गायसननानै गालांनाय गासैबो जाथि जनगोष्ठीखौ खौसेयै समाज जौगानायनि बेलायाव खामानि मावनायनि उनाव दिनै हाग्रामाया जेब्ला पावाराव सफैबाय, पावाराव सफैनाय लोगो लोगोनो हाग्रामाया खेबसेबाव आगुनि बै 17 बोसोराव जा असान्थि सृष्टि खालामदोंमोन बे सृष्टिखौ दिनै जागायफिनबाय। बिथांमोना बर' आरो सान्थालनि गेजेराव कनफ्लिक्ट लाबोफिनबाय आरो बिथांमोननि समाव हिन्दु मुसलमान मोनसे बिबाद जादों। बेफोर गासैखौबो संहार खालामनो थाखाय गासैबो सानगोथे मानसिफोरनि जा साननाय हनाय बेखौ फोजोबनो थाखाय बारदै सिख्लाया रंजालि बैसागोनि गेजेरजों जोंनि गेजेराव सोमजिनाय गाज्रि जा थासारिफोर बिबादफोर आरो जोंनि गेजेराव जा दाङाबाजिफोरखौ बुस्रांना लांथों, बे थांखिजोंनो दिनै जोङो इउपिपिएल दोलोआ फैगौ बिसायख'थिजों लोब्बा लाखिनानै सान्थिनि जा बाइक रेलि बेखौ खालामनाय जादों। आरो बे सान्थिनि बाइक रेलिनि गेजेरजों जोङो मुलुग दरबाराव मोनसे दरबार होनो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोंनि बिटिसिआव गासैबो जाथि जनगोष्ठीयानो सान्थि लुबैयो आरो बे सान्थिखौ इउपिपिएल दोलोनि गेजेरजों गायसननायखौ लुबैयो। थेंक इउ। पजिटिभ, मानोना जोंनियाव 1365टा सुब्बाफोर दङ। बे सुब्बाफोराव मिटिं खालामनायनि अनगायैबो जोङो गोबां मिटिं खालामबाय, न'खर न'खर जोङो गिदिंजोब्बाय। दा बेनि थाखायनो जोङो बुंनो थांगोन 15निफ्राय 16जौसो जोङो मिटिं खालामदों। दा मिटिंफोरनि गेजेरजों गासैबो जाथि जनगोष्ठीया कनभिन्स जादों जे हाग्रामानि जा अपसासन, बे अपसासननि गेजेरजों जोंनि गेजेराव दा सैलायै लाबोनाय हिंसा लाबोनाय बेखौ जोङो माबोरै अहिंसानि मोन्थोरजों दावगालांनो हागोन, बे मोन्थोरखौ होनाय लोगो लोगोनो सान्थिनि मोन्थोरखौ होनाय लोगो लोगोनो गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जादों। नैबे 19 नं सिदलिस्राम बियाबजों देरहासारनायजों लोगोसे गासै 15थायाव 15था देरहानायनि खामानिखौबो दिनै जोङो बारदै सिख्ला आरो रंजालि बैसागुनि जा बर'फोरनि फोरबो बा आसामनि फोरबो बे फोरबोनि गेजेरजों जोङो मोननो लुबैनानै बे खामानिखौ मावनाय जादों।